बर' खौरां बिजोंनि फोथाराव आरो गुबुन मोनसे मुं दिनैनिफ्राय सरजाबदेरबावबाय। बे मुङानो जाबाय राइजिं बड'लेण्ड पर्टेल बड' निउज चेनेल, जाय बिथां बिगोमा सुजुगिरि आरो बे पर्टेलनि सोद्रोमाफ्रा बे गोथार हाबाखौ मावनो ओंखारबोदों। गिबियावनो आं बिथांमोननिसिम गोरबोनि गोजोननाय आरो साबायखर बावबाय। आसा खालामदों राइजिं बड'लेण्ड चेनेलनि गेजेरजों बर' हारिनि राव, थुनलाइ, समाजखान्थि गासै बिथिङाव समजों खाब जाफानाय गोबां थासारि, गोबां फोरमायथि बिथिंफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों दिन्थिनायाव बर' माहारिया लोगोसे बे ओनसोलनि सुबुंफ्रा गाहाम खाबु जागोन आरो फैबाय थानाय समाव गासै बिथिंनि फारसे नोजोर गोनां दाजाबथाय थासारि फोरमायथि लाबोनायाव राइजिं बड'लेण्डआ गोख्रोङै बिफाव महर दैदेनलांगोन बेखौ आसा खालामबाय। आसा खालामदों फैबाय थानाय जानाखि जोंनि डिजिटेल जुग दुलाराय बुहुमाव, बे दुलाराय बुहुमनि गेजेराव बर' खौरां मुलुगनि फोथारनि गेजेरजों जोंनि साननाय मावनाय गासै थासारिया रोखा रोखा गोग्गो महरै नुजाथिगोन आरो बर' खौरांनि मुलुगाव राइजिं बड'लेण्डनि जानाखि थांखि आदर्श नितिफोरा थांखि लानानै दावगाबोदों, बेयो बयनिबो अनसायनाय आरो हास्थायनायखौ मोननो हागोन। आं गासै राइजिं बड'लेण्डनि फोलेरारि सोद्रोमा बिबानगिरिफोरनिसिम आंनि गोरबोनि रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आसा खालामबाय दिनैनिफ्राय बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारिनि गेजेरजों समाजनि खौरां, राजखान्थिनि खौरां, समाजखान्थिनि खौरां, रांखान्थिनि खौरांफोरनि अनगायैबो बर' समाजनि अनगायैबो बे ओनसोलनि, बे रायजोनि, बे हादोरनि गासै समाजनि खौरांफोरा फैबाय थानाय समाव गोग्गोयै बेरखांगोन आरो दुलाराय नायगिरि सुबुंफ्रा राइजिं बड'लेण्डखौ गेबेङै आजावगोन। गुबुन चेनेलफोरखौ जेरै आजावबोदों बेबायदिनो दुंब्रुद हास्थायनाय, दुंब्रुद थांखिनि गेजेरजों राइजिं बड'लेण्डनि हाबाफारिया जाफुंसारथों, बेनो आनान गसाइनि खाथियाव आंनिफ्राय गाहाम आर'ज।